सोरबा जुदि नोंनि जिउनिफ्राय थांनो नागिरोना बिखौ थांनो हो। जानो हागौ नोंनि खाफालाव बिनिख्रुइबो साबसिन गुबुन सोरबा दङ। दान्दिसेनिल' जिउ माब्ला मा जायो सोर मिथिनो। जेब्ला जिउआव थांनानैनो थानांगौ बिदिब्ला मिनि खुसियै जिउखौ हगारहरनायावलाय मा खहा जानो। सोरबा नोंनि जिउनिफ्राय थाङोब्ला बे नङादि नोंनि जिउआ जोबथाबाय। Hello everyone, I'm so sorry. आं दासान्दि बांद्राय भिडिअखौ होथ'नो हायाखै। रिजन देट आंनिया BA नि एग्जाम जासिगोन बे सेप्टेम्बर मासावनो। ओमफ्राय बांद्राय गोबाव गैला आरोना, बिराद खाथिथार। जाय नोंथांमोना आंनो भिडिअस बानायनो हरदोंमोन, I'm so sorry आं बानायथ'नो हायाखै। I hope नोंथांमोना बुजिगोन होननानै आं आसा थाबाय।